সোনামুড়া, বিশালগড়, আগরতলা, উদয়পুর, তেলিয়ামুড়া, আরো অনেক জায়গা আছে এরকম গ্যাপ বাই গ্যাপ। ত্রিপুরার নকশার মধ্যে যে যে জায়গা আছে সবখানে আমার গ্রুপ আছে। আর আমি চুপ থাকি ঠিকই, যেদিন আমি করুম না ওই দিন ত্রিপুরার নকশাটা চেঞ্জ হয়ে যাবো গা, এটা মনে রাখো। দিস ইজ এ ধমকি না, দিস ইজ এ ট্রু। হাকিনর खोना त्रिपुराव दंसे त्रिपुरानि गोबांमा हामिया जायाखै कक एकदम लैंग्वेज सित्रा खलायै ब सावै दङ हाके बिनि भिडिअ आमते हाइनो तै बोरि रंनो ब जाया खलायै कक सावो आमते खिनो ब ब्लाइखे लिमिट सारा खलायै कक सावो हाके बिनि बुमुंखा आलामिन हुसैन हन्चो हनि सिनिजागो बनो गोबांमा ससियेल मिडिया नि बिसिंते हाके ब आदि कक हामिया सामानि बागै ब ताबुक रमजाक पुलिस रकबाय हाके ब ओ देश दंसे भारत हाक्तर हाके त्रिपुरा हास्तेव दंसे ब अरनि बागै हामिया खलाय साइ दङ ओ त्रिपुरा हास्तेनि जे मैप दंमने अमनो ब तम जानिबो जात्रा पत्रखे एकदम कक सित्रा का सावै दङ हाके अमनो तम हनि सानाय ब ओ त्रिपुरा हानि बरक दा ना अन्य जागानि हानि बरक हाके ब ओ बांग्लादेश नि बरक रकबायबो कुनु डिफरेंस करि खेले बांग्लादेश रकबा आदि कुनु त्रिपुरानो हामियाक्लाय सावो त्रिपुरानो सबायनानि बागै नॉर्थ ईस्ट नो सबायनानि बागै हाइपे बबो आमते हाइकिनो सावै दङ गन्य और वान सुगैना सिदि हाके जे कुनु कक साबो आमते हाइकासा जतनि थानिनो लिमिट दंनानि नांगौ हाके बिनि ओ कक सामानि हके ब त्रिपुरानो सबायना नायमाने हाकेसे सावै दङ हाके बनो रमानि बेलायखिनो थिक दंखा आमो गोबांमा तिप्रासा तै गोबांमा त्रिपुरानि बरक जे तंने रक गोबांमा जे दफा तंने रकनो बनो नासिले जाक ताबु इभेन भारतनि बरक रक जे तंनाय त्रिपुरानि बादे अन्य भारत हाक्तरनि बरक रक अन्य हास्तेनि बरक रक अमनो खाकाय अ बजे सामानि अमनो बुजि खाकाय जतनो जलि जागबायनाय एकमात्र बिनि अ कक खनावै बांग्लादेश तै पाकिस्तान ओक्सिमी तंथक जागबायनाय हाके अमो हाय आमसो बरक हामिया हाके बबिनि भिडिअ रकमो नंमानि बोरि रंनि बागै बेलेकेना हामिया नरक सार्च खलायै ताबुक फानो नायनाखाय नायमानि यो आमसो हाके हामिया खलायै साजाक साक रोस्टार हनि गसिवो आमसो हाके बिनि कक एकदम लैंग्वेज आमसो के बेले ओवर लिमिट के ब इनसाल्ट खायो बुन्यो एकदम आमो सानानि मटो गरे हासि हाके नर नुगुयो तखना बिनि अ कक सामानि जागानो बतै ब त्रिपुरानो सरिसे हामिया खलायै साइमान हंगा केनो नायनासिदि बुन्यो हंगा के बुसके ब सानो ब अ जागासे तंगै तंग अ जागासे सावै तंग अमनसा हामिया खलाय साइ तंग अ जागा न हाके ब आमतै भिडिअ नि बागै केबनो फानो हामिया खलायै सावै मानो हाके बिनि जे अ प्रोफाइल बायोस नुगै माखाना आई हेड सॉरी पु माने ब केबनो सॉरी नै सानास मुचुंया बचासे साजगि आमो दैट मीन्स बिनि बखाव कुनो सॉफ्ट कॉर्नर सिकरे हाके आमोनि बागैनो आमसो हाके ब एकदम किसापनो बखातै आखलै बुन्योबो हामिया खलाय साइमा तंमानो हाके निजिनो अ हाक्तर अ हास्ते अमनो सरिसे मैप रगो नरि खिबनाय त्रिपुरानो हाय इरा हिनि साइ तंगो देशद्रोही हाके नर अ बरंनि बागै तम साने मुचुं कमेन्टनि बिसिंतिके साइमानो जिनि हास्तेव तंगसे जिनि हास्तेनि बागैनो हामिया खलाय साइ तंनाय ब सबनि चाल बाय आमते हाके साइ तंग ब सबनि कक बाय आमते हाके साइ तंग बरक जेसुपानो अ जागा तंगदि अ हास्ते अ हाक्तर तंगनि बरक जे जागा आसे यो बंनि जे जागाव थाय आरनि न बखा बंनि तंनाय हाके तिनिन बिराम सुंनो नर भिडिअ जाका लाइक खलायदि चैनल सब्सक्राइब खलायदि जतनो खुलुमबाय के काम तंबायदि हामबाय।